आइ रंजालि, थाङाय बोरमाफोरखौ दोनदाल होनानै फैदो, गाबसोदों। आयै, आङो उन्दुनोसो ओंखारबाय दं। मानोथो हराव मोजाङै उन्दुआ आइ? आइ, नों मिथिगौआनो माथो आं खन्थाइ लिरबाय थायो हराव, आरो सल'नि लिरिक्सबो लिरनो दङ। आइ फिसा, बेफोरखौलाय खालामनानै जोंफोरलाय गैजारोङि मानसिलाय अबाव उदायनो आइ? आयै, आं सल' खननानै खन्थाइ लिरनानै गोसोफोरखौ मोजां मोनो, उदां उदां। आइ, जोंफोर गैजारोङि मानसिया मोजां मोननाय खामानिखौबो मावनो हाया आइ। बेफोर सल' खननाय खनगिरि खन्थाइगिरि बेफोर जोंफोरनि थाखाय नङालै आइ फिसा, जों मावाबानो मोनजाया। मालाय खनगिरि जानोबाबो बेसे फैसा नांगौ खोमा, जोंफोरालाय अबाव हरनो हानो? नङालै आइ, फैसा नाङा आरो आं मोजां मोनोना, बेनिखायनो मावो। आरो मोजां मोननाय खामानिखौलाय मानोथो मावनो हाया? आं खन्थाइ लिरनाय, सल' खननाय बेफोर खामानिखौ गारनो हाया आइ, मावबायानो थागोन आं, लाब जाबाबो जायाबाबो। दे दे, मावबाय था गोसो बायसा। थां, थेवबो आइ, बोरमाखौ दोनदाल होना फैदां, थां, गाबबाय दंना, थांनि र'। आरो आइ, नों एसेबां गिदिर सिख्ला देरबाय, मानो बेबायदि जावब्र' जथ' थायो? मोजाङै थानाय, एसे देलायनानै। बेफोरखौ मानो गाननानै थायो आइ? बुंनाय, एसे देलायनानै थानाय, मोखां सोखां सुनानै, पाउदार सुनुक लागाय, खानायफोरखौ मोजाङै ह, दख'नाफोरा मोजाङै गान। बेबायदि आरो दख'ना गानो नामा सोरबा? मानसिफोरा गाज्रि सानोलै, रावबो फसायनाय नङा नोंखौ। थांनाय, मोजाङै देलायनानै थां। देलायनो सम गैया आंहा, आंहा माबा माबि सानबाय थानांगौ। देलायनायखौलाय मानो देलायनांगौ एसेबां टाइम पास? मोजाङा मोजांखा, गाज्रिया गाज्रिखा। मेकापफोरखौनो फोनदाबाय थायो नामा? नङाहाय आइ, नोंखौ मेकाप फोननो होआखै। एसे मोजाङै थानाय, सिजिलाव बेबायदि थायो नामा जावब्र' जथ'नो? सिख्ला मानसिया बेबायदि थायो आरो। देलायनो गोसो जाया आं आइ, आं बेबायदिनो थानानै मोजां मोनो। देहाय दे, देलायनाङा। देलायालासिनो थाबासो गोसोखौ फ्रि मोनो, नङाबा लिपस्टिक फोनबा, खाजोल फोनबा दिस्टाबसो नांलागोन मायबागोन सानफ्लांबाय थायो। मालायनि फिसाफोरा मालाय देलायसोयो, आंना आरो देलायनो होबाबो देलाया। दे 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 आइ, थां, माबोरै थां र' थांगौ। बानाय मोनसै आङो बेफोराव थांबाय थाब्ला, टाइम लस जासै आंहा। बेथिंथ' बेथिंथ' नोंसोरखौबो साला गुमबाय थानांगौ फिसाफोर बायदिनो। नोंसोर गैयामोनबा आंहा दा लासि बेसेबा सल'आ गोलाव लिरखांसिगौमोन। नोंसोरखौ गुमनायावनो आंहा सानसे सानसे थाङो। जाम्बिफोर, दोनदाल होबाबो गांसो जानो रोङा, गाबबाय थागोन बेयाव। आंहाबा दालागि खन्थाइ मोनसे आरो सल' मोनसे लिरखांलाय लांसिगौ। दिस्टाबनो साला फानगार गारगोसोमोन आं। हो हो हो, बेखिनो बेखिनो हो सा सा हुर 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 हुर। बेबि, आइ बेबि, ब्रेकफास्टखौ खालायलाङा मानो आइ? जाया लोङा बेबायदि कलेजाव मानो थाङो? मामि, फार्स्ट अफ अल आंखौ बेबि दा बुं, आं बेबि नंला। नों आंखौ मानसिफोरनि सिगाङावनो बेबि बेबि बुंबाय थायो, आं लाजियो। आं सिख्ला देरबाय, आं बेबि नंला। आइ जिमि, नोंखौ अननानैसो बुङो बेबि होननानै। बिमा बिफानि थाखायलाय गथ'आ बेबियानो जानानै थायो। आरो नाङा आंखौ डार्लिं बेबायदि बेबि होननानै, आंखौ जिमि होननानै लिंनांगौ। दे, बेफोरखौ बादो, थौ ब्रेकफास्टआ खालायग्रो। नोंसिनि पापाया आरो आंखौसो रायगोन गथ'खौ ब्रेकफास्टबो खालायहरा होननानै। थौ आयै, आंना कलेजाव थांनो गोबाव जाबाय, खालायला आङो ब्रेकफास्ट। आंहा बेयावनो रेस्टुरेन्टाव जागोन, माबा चावमिन रल बेफोरखौ जालाबायगोन, जाला आङो ओंखाम। बेफोर फास्ट फुडआ मोजां नङालै। थौ, ओंखामखौनो एसे जालां, नङाबा गाइखेर गिलासे लोंलां, थौ जुस लोंलां। गाइखेर जुस? आं माबा बेबि दं नामा दाबो बेफोरखौ लोंबाय थानो? जाया आं, लोङा। ओ बिमा, बिमा, दे ब्रेकफास्टआ लागायदो। ब्रेकफास्ट र', नै नोंना फिसाजोआ जानो होबाबो जाया। मामि, जाया आङो। जिमि आइ, थां, ब्रेकफास्टआ खालाय। पापा, नोंसोर मानो बेबायदि खालायो? आंहा कलेजाव थांनो गोबाव जाबाय, आं बुंदोंना कलेजाव थांनानै जाहैगोन रेस्टुरेन्टाव। आरो जिमि, नों बेफोरखौ मा ड्रेस गानदों? पापा, नोंसोरनिया रुल रेगुलेसनानो जोबा। बे कलेजावबो बेबायदि ड्रेस गानलाङो नामा एसेबां फांथाब फांथाब? कलेजाव नङा, बेबायदि गानो सोरबा? गानथों दे। मा गानथों बिलाय? नोंनि थाखायनो फिसाया बेबायदि अख्रा जादों, जेबो बाथ्रा खोनासङा। पापा, नों जेबो मोनथिया, जोंफोरनि लोगोफोरा आंनिख्रुइबो सर्ट सर्ट गानो। एसेबां सर्ट गानो नामा कलेजाव? माबायदि नुयो, एसेबो रेसपेक्ट गैया। मा जालांखो दानि गथ'फोरालाय, कलेजावबो बेबायदि ड्रेस गानलाङो? पापा, दै माबा सप्तासेयाव सानसेल'सो गाननो मोनो, बेखौबो नोंसोरो बेबायदि गानबाय थायो। लोगोफोरा आंखौ मिनिबाय थायो गोलाव गोलाव ड्रेस गानोबोला, नों एसेबां दोहोनिनि फिसाजो जानानैबो मानो मिडिल क्लास स्टाइलनि ड्रेस गानो होननानै। आं गानला आङो बेफोरबायदि ड्रेसफोरखौ, आं सर्टसो गानखासिगोन। फिसा, बेबायदि नङा। गाननाय जोमनायावलाय मा मिडिल क्लास धोनि दङ? गावबा गावनि एसे रेसपेक्टखौ लाखिनांगौ नङा होमबा? कलेजाव थांबोला आरो नोङो बे प्रफेसारनि सिगाङावनो बेबायदि गुसुं गुसुं गाननानै देखायगोन होमबा? मालाय आजिखालि गानखायोबा। नोंना बांद्राय र'। आंहा बेहेस खालामबाय थानो सम गैला। हर गारिनि साबिया हर बाबा। गारिनि साबि? नोंनो हारसिं गारि हरा आङो। पापा, आं 18 इयार्सनि बैसो बारा जाबाय, थेवबो नोंसोर आंखौ गारिखौ सालायनो होआ। नोंसोर आंखौ अना। जै बिब्दि नङालै आइ, नों गारिखौ मोजाङै सालायनो रोंनाय जाथ'वाखै। थौ, आं दोनना फैगोन कलेजाव। गारि थानानैबो गारि सालायनो मोना। थौ आइ, अख्रा खालायबाय थानाङा। दानो गारि सालायनो बैसो जायाखै नोंना। थौ थौ, आं दोनना फैगोन। बे नानियालाय मा दाबो सफैदा? बोरमा हैनो थांनायानो इसिबां गोबाव जाबाय, बेलासो जालायलांसिगोन माथो। अबाव थांखौ बे गथ'आ? अ मेंसोबायलै थाबाय थाबाय। बिफा, मा दासो एसेबां मानोथो गोबाव खालायखौ? दासो सफैदों। माथो होननोलै बिमा, साइकेलानो गाज्रि जाबाय थायो लामा गेजेर गेजेरावनो, बेनिखायनो गोबाव जाबाय। रानियालाय अबाव? जानो थायो अबाव थांखौ नानिया। दहायनो बोरमा दोनदाल हैनो होननानै बोरमा हैनो होदोंमोन आङो, दासिमबो मोनफैला मानसियानो। अबाव थांखौथाय? अबावबा दंफां सिङाव जिरायनानै खन्थाइ लिरबाय थायाखै बियो? बेखौनोथ' खालायदों जानो हागौ बियो। गथ'खौनो सानब्ला माबोरैबासो मोनोलै आं बिफा। सिख्ला जानानैबो लोगो सासे गैया, गामियाव बेरायहैया, बे दंफां सिं सिं जिरायना खन्थाइ लिरनाय मायबा लिरनाय बेफोरनो। देलायनोबो रोङा गथ'आनो। सानबोलाथाय टेनसन जासै आङो, सोर हौवाया लांगोन होननानै। बेखौनो साननांगौ जाबाय, मालाय लांनांगौआ लांगोन आरो। आं दुखु मोनोलै बिफा, दिनै फिसाजो सानै थागौमोन आंहा। नोंनो अन्थाइ बिखानि बिफा, नों आंनि फिसाखौ साना हवा मालायनो मानो हैनानै फैनांगौ? दिनै मालाय सानैबो बिब' बिनानाव लोगो जालायनानै थागौमोन खोमा न' गंसेयावनो। माथो खालायनोमोन बिमा, बै समाव समफोराबो बांसिन गाज्रिमोन। हिनजावसा गोजा मा खालायनो होननानै टेनसन जानानै आङो मोजां मानसि न'खरावनो हैनानै फैबायना गथ'खौ। बै बाथ्राफोरखौ गोसोखांबा दाबो आंनि बिखाया ख्लाब ख्लाब मोनो, गावनाय बायदि मोनो बिफा। मोजाङै नायनोनो मोनासै आं आंनि फिसाजोखौ। दाबा आंनि फिसाया अबाव दोङो बेसेरि अन्थाव बाथावनो। मोजाङै अनो ना अनाबा फिसाखौ, असे बायदि अनो ना अनाबा? नै बिमा, नों मानो बेफोरखौ सारबाय थादों? आंनि फिसाया जेराव दं मोजाङैनो दं, मालाय सुखुआवनो दङ। नों बेफोरखौ साननो नाङा। दिनै मालाय रंजा खुसि सानैबो बिब' बिनानाव मोनजाया मोनलोङाबाबो मोजाङैनो बे न'खर गंसेयावनो थानो मोनगौमोन। मालायबा फिसाफोरा फिसाजो माखासे माखासे बुंनायावनो दा आंना न'खरावनो सासेल' फिसाजोल'सै। मालाय बाखिफोराबो खारसनहैजोब्बाय, बिमा बिफाखौनो गोसोखौनो खांला, नायनोबो फैला। सासेल' फिसाजोसै, नायल' जायल'। मालाय सानै थानायमोनब्ला गोसो गोरबोखौ मोजां मोनगौमोन खोमा दरसि दरसाफोरखौ। दा सासेल', बिबो बै दंफां सिङाव मायबा सिङाव खन्थाइ लिरनाय मायबा लिरनाय बेफोरखौनो खालायबाय थायो। दुखुसो मोनसै आङो। दे बिमा, बेफोरखौलाय मानोथो सानफ्लांबाय थाखो? जानांगौआ जालांबाय दे, मोजांनि थाखायनो जाजोबदों। थां, बेफोरखौनो सानबाय थानाङा। थां, दै गिलासे लाना फैथां। सानबोलाथाय मा बोरैबा मोनफ्लाङोहाय आङो। नों मालाय बिफाना जेबो मोना, जों आरो बिमा मानसिना सानफ्लांनायानो बारा जायो। खन्थाइनि टाइटेलखौ दोनगोन लाजि गुसु। अ नङा नङा, लाजि गुसुल' नङा, लाजि गुसु गोसो। अ लाजि गुसु गोसो, लाजि गुसु गोसो नों, लाजि गुसु गोसो नों मानोथो फोरमायस' हाया। अ बिदिनो दोनसै। Hi. Wow, babe, you're looking gorgeous and hot. Yes, darling, I'm always hot. आं अरायबो समायना आरो हटखा। Wow, nice car. Yes, darling, दिनै पापाया गैया, बेनिखायनो आं कारखौ सिरि सिरि लाबोदों। वाव जिमि, दिनै राइडआव थांगोन दे जोंना। पार्टी करेंगे, पार्टी करेंगे, पार्टी खालायगोन। Yes, darling, आं थानायावनो मा टेनसन? यो पार्टी कार, पार्टी कार, यो यो। वाव, माबायदि ड्रेस गानदों सिख्लाया नायदो। सोर अ बियो ना? जोंखौ नुनानै लाजिबाय खोमा। माबायदि सेन्स अफ हिउमार, माबायदि ड्रेस गानो बेबायदि आन्थु बारलायनाय गोलाव गोलाव, लासिं सिं। फुटपाटनिफ्राय जायो खोमा ना बेफोर ड्रेसखौ? आंबा थैबाबो गानालै बेबायदि फुटपाटनि ड्रेसफोरखौ। जाम्बिबिनो बेफोरो, बेफोरलाय गैजा रोङिनि फिसा नालाय, बेबायदिनो गोलाव गोलाव ड्रेस, फुटपाटनि ड्रेसफोरखौनो गाननानै फैलाबायो आरो कलेजाव। आयौ लेथ्राथार नुयो आरो बे मिडिल क्लास फेमिलि गैजारोङि सिख्लाफोरा मानोथाय बेबायदि ड्रेसफोरखौ गानो? मा एसे गाज्रि नुखायो। आंदोबा जाथारालै। आंबा बेबायदि ड्रेसखौ गाननांगौबा लाजिनानै थैगोनहाय, रावबो सेंग्राफोर नायखानाय नङा। नङा मायबासो आंनाव बिफैबानो जायो। आंनाव बेसे ड्रेस दङ, गुसुं गुसुं पार्टि वेर, केजुवेल वेर, कलेज वेर, मा मा नांगौ। आंनाव हाजार हाजार गस्ला गोलैनानै दङ, बेफोरखौनो हरगौमोन आङो आंनि नट्सखौ सोरबा लिरनानै होब्लाथाय। ओइ बेब्सफोर, नोंसोरो सोरबा नट्स लिरना होग्रा दं नामा नागिरनाय? बेनि बदलै आं आंनि गस्लाफोरखौ, गस्ला बोराय सर्ट सर्ट सेक्सि सेक्सि गस्लाफोरखौ हरगोन होननानै बुं, मिथिबाय? जागोन दे। बेफोरबायदि मिडिल क्लास फेमिलिनि गैजारोङि गस्ला गोलाव गोलाव गस्ला, लेथ्रा लेथ्रा गाज्रि गाज्रि गस्ला गानग्रा फैसैहाय बे कलेजाव। नागिरगोन र' आङो मोननोबो हानाय। औ, थाबनो नागिर, औ, थाबनो नागिर, नङाब्ला आंनि नट्सखौ नोंसोर सानैयानो लिरना होनांगोन आरो जानाय लोंनाय गासैखौबो फ्रि होखानाय नङा आं। जागोन दे, थाबनो नागिरगोन।